संनानै दोनो एलाय अफरबन नुयो मिटिंआव थांबा आं हाबनानै मेगि सेगि जायो खारन सानसे जों मिटिं खालायनायाव एखनबा जोंहा उखैनायबो जायो नालाय आङो जाग्रा बुस्थु गरम खालायनानैबो जायो सामोसा थामोसा लानानै दोननानै आंहा फ्रिज दं बे सिङावहाय कोल्ड ड्रिंक्सबो लोङो नोंखायनो सासे बोराय मानसिया बेहाबो बदै फिसाजो फिसाला दं आंखौ मिन्थिनांगौ आं मोनसे हस्पिटाल सालायो आंनि हस्पिटालाव सासे डाक्टारनि इनकामा मिनिमाम 15 लाख मान्थलि दा बेबायदि डाक्टार आंना खयजन दं सानदो होमबा 15 लाखनिफ्राय 18 लाखसिम सासे डाक्टारा खामायो मासावहाय आंनि हस्पिटालनिफ्राय दा आं बेनि मालिक दा आं बियो भेनिटि भेनबो लानो हागौ आं बेनिखाय देरसिन भेनबो लानो हागौ दा आं बेखौ गामनि दमाव लादों हाग्रामानि फैसा बिनानै लायाखै दा नोंखायनो मानसिफोरखौ मिन्थिनांगौ आंनि गाननाय जोमनायखौ मरेल पुलिस जानो नाङा आं खानाय हसारो ना आं नेकलेस गानो बे गासिबो आंनि सकनि बुस्थु दा बेखौ आङो गावनि दमावहाय गावनि गोसो मथे खालायगोन आरो दानि जुगनि मानसिया सोरनिबा थिननायजों सोरबा खानाय खाथरा सोरनिबा थिननायजों सोरबा मेकआप खालायनायखौ बन्द खालाया सोरनिबा थिननायजों नोंथांमोनाव फिसाजो दं मिन्थिगौ जों गोसो मथे खालायो खारन जों मिन्थिगौ जोंहा लिमिटआ बेसेबां जों बेसेबां मा खालायनांगौ जों मा जानानै मोजां मोनो जों बेखौसो जायो जों मा गाननानै मोजां मोनो बेखौसो जोङो गानो जों मा रायलायनानै मोजां मोनो बेखौसो जों मोजां मोनो जों मा इउनिभार्सिटियाव फरायहैगोन बेखौ जों डिसाइड खालायो आं उमुक इउनिभार्सिटियाव एडमिशन लागोन आं उमुक कलेजाव एडमिशन लागोन मेट्रिक पास जाबा आं उमुक कलेजाव दाथ' गथ'फ्रा गावनो होनो आं उमुक स्कुलाव फरायहैगोन दा नोंखायनो रावबो मडेल पुलिस जानो नाङा जों बयबो रोंगौथि गोनां मानसिसो रावबो जिराय जिराय बे आदैया दे जिरायनानै आंनि खोथाखौ क्रिटिसाइज खालायदों बियो आंखौ प्राउडसो जानांगौ बर' हिनजाव जानानै मा गावनि गोसो मथे गासिबो खालायनो हायो मा हिनजाव जाबा एकदमबारे आथिं सिङाव थानांगौ नामा खानाय खाथरनानै दख'ना सुरि गाननानै सिथ्ला सिबबाय थानांगौ नामा बेसो नामा हिनजावनि खामानिया आं गावनि बिमाखौबो मालाबाबो बिदि नुफेराखैमोन बिदि दख'ना गाननानै सिथ्ला सिबनाय बेखौ आं नुफेराखै जोंनि न'खराव बे ट्रेडिसन गैया न'खरनि मानसिया बिमा माने न'खरनि बस बियो हम मिनिस्टार बेनि खोथा मथे गासिबो जाजोबो नोंखायनो जों हिनजावा मालाबाबो खम नङा जों हिनजावा न'खर मोनसे सालायनो हायोबा देश मोनसेखौ सालायनो हायो बे खोथाखौ जोंना इन्दिरा गान्धीया प्रमान खालामना गालांदोंमोन दिनै मादार टेरेसाया मामोन सासे हिनजावमोन हिनजाव जानानै बे सारा बिश्वनि गरिब दुखिखौ बे अनदों सासे हौवाया अननो हादों नामा अननो हायाखै बे हिनजावनि गोसो नोंखायसो अननो हादों नोंखायनो हिनजावखौ मालाबाबो खम साननो नाङा अबेबा दायासाव स्टेजाव जिरायनानै सोरबा हिनजावखौ बखिनायनिफ्राय गावनि फिसाजोखौ एनकारेज खालायनांगौ नोंबो बिजनेस खालाय नोंबो माबा मोनसे खालाय जाहाथे नोङो इन्डिपेन्डेन्टलि नोङो फिसायनि खाथियाव थानानै आखाइ फाथिनानै फैसा बिनाङा गावनि इनकामखौ गाव खालाय दा आंनि मेन टारगेटआ जाहैदों हिनजाव माहारिखौ बोखोनाय आरो बे हिनजाव माहारिजों दे हौवा माहारिफ्रा पुलिस मरेल पुलिस जानानै दे हिनजावफ्रा ओरै खालामनांगौ ओरै खालामनाङा ओरै गाननांगौ उमुगाव थांनांगौ बे खोथाखौ जों दिनैनि दिनाव मानिनो थाङा बयहाबो फिसाजो दं हौवाफ्राबो बयहाबो फिसाजो दं फिसाजोफ्रा बिफानि बयनिख्रुइ अनजाथावनाय बुस्थु बिफानि मान सन्मान फिसाजोखौ सब समय बिफाया खर' थिखोनानै लायो आरो बिमाया फिसाजोखौ सब समय लेभेलाव दोनो नोङो बेनिफ्राय बारनो मोना खारन बिमानि कर्तब्य बियो खिन्थु बिफाया खर'आव थिखांना दोनो नों मा खालाय जा नांगौ आं होजोबगोन खारन बयनिख्रुइ साबसिन प्रिय बुस्थुआ बिफानि थाखाय फिसाजो नोंखायनो बे आदैमोनहा बिदि जिरायनानै बेफोरबायदि सोरनिबा क्रिटिसिजम खालायनो नाङा हायोबा गावनि बियादैफोरखौ गावनि फिसाजोफोरखौ ओंखारनानै फैनायनि मोजां जानायनि गियानसो होनांगौ मोजां इउनिभार्सिटियाव मारै एडमिशन मोननांगौ माबायदि मार्क्स लाखिबा माबायदि इउनिभार्सिटियाव मोनो माबायदि कलेजाव फरायबा माबायदि स्कप मोनो बेखौसो खालायनांगौ दिनै हाग्रामा सारा बे इउनिभार्सिटि बानायना होदों मेडिकेल कलेज बानायना होदों बेफोराव फरायनो हानायनिसो केपासिटि होनांगौ कचिं होनांगौ दा बेफोरबायदि खामानिखौसो मावनांगौ नोंखायनो जोङो बेफोरबायदि खोथाफोरखौ इगनर खालायनांगौ आरो नोंथांमोनहा होनोबा सोरबा हिनजावनि सिगाङाव होनोबा डाइरेक्ट काउन्टार होनांगौ रावखौबो नोंसोर जाज खालायनो हाया दिनैनि दिनावहाय दा नोंखायनो आङो मा होनबावनो दे नोंथांमोनाथ' भटखौ होखागोन आरो आं आगोलनो एनाउन्स खालायखाबाय जे फार्स्ट खामानिया आंना तिनालिनिफ्रायनो सुरु जागोन आरो बेजों लोगोसे आं होननो सानो दे एबारावहाय कन्ट्रेक्ट बन्ट्रेक्ट आं जा एमएलए जानानै मोनगोन आं हिनजावफोरनोबो होगोन हिनजावफ्राबो कन्ट्रेक्टर जानांगौ ओंखारनांगौ गारि बायनांगौ इन्डिपेन्डेन्ट जानांगौ खालि हौवायाल' जानाय नामा हौवायाबो जानांगौ अफकर्स हौवायाबो जानांगौ साख्रि बाख्रि मोननांगौ खिन्थु दिनैहाय आङो एथबां इनस्टिटिउसन मोनसे हस्पिटाल सालायनानै मिन्थियो सासे हिनजावा जे लयेल्टि देखायदों आंनो खिन्थु हौवानिफ्राय रासिन गुन हिनजाव आङो जाय मानसिफोरनो साख्रि होदों बिसोर रासिन आंखौ लयेल्टि देखायदों
हिन्जाव मानसिखौ आं बिसास खालामनो हायो आं जुदि थाखा थफ्लाखौ दोननो होयो बे हिन्जावा थिगैनो खिन्थु आंनो बेखौ सानै होफिनदों खिन्थु सोरबा मानसिनो दोननो होयोबा एसे डाउट जानांगौ जायो बेहाय आङो मिन्थियो नोंखायनो आं हिन्जाव मानसिखौ गिदिर पस्टआव दोनो मानोना बिसोर आंनो लयेल्टी होयो सब समय बिसोर आं लयेल्टी होयो दा नोंखायनो नोंथांमोनहा रावबो माबा जानो नाङा बिदि बखिनायफोरखौ खोनानानै डाउन जानानै थानो नाङा जों दावगालांगोन दाथ' हिन्जाव एमएलए जानो ओंखारबाय नोंखायनो हिन्जावफ्रा बयबो ओंखारजोब आं बारा बुंला जोंहा नेक्स्ट मिटिं दंबावो आरो मालाबा आरो लोगो मोनबावसिगोन बावला जोंहा 6 तारिखआवनो रिजाल्ट बेनि उनाव जोंहा बाहाय मोनसे पार्टी खालायनांगौ दङ रंजालायनायनि माबा मोनसे आसिला मोनगोन दा बेखौ बुंनानै बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों